बोथोरालाय मासि गरमब्रा ना दै गिलाससे लाबोलाय हाबे बाबुखौ दाबो फैजायाखै मानसिखौ जालांखोथाय फुंनिसो बारगोनला हिनजावखौ फैनांसिगौ बेनो हिनजावजों बुंजोबबाय थादों मानसियाथ' खामानिखौला लरफय फैनो मा बुंबाय थायो नोंलाय हाला सोरबा सिख्लाजों सिमाङाव फुदुंलायनाय सिमां नुबाय बियो ओंखायनो दाबो सिरि मोना माखौ मा बुंबाय थादों बेहाबो दखानाव ओंखारलायनो माबा थां गैला आंखौ गावबाय गैलालै गैला मा जाखो ओइ बुंना मा जाखो मा जाखो नङा बुरि नों फिसाला उन्दुनायाव सोरबा गावबायनो आयै फिसा नोंबो माबा आंखौ गावथारबाय आं थैबाय होनबाय नालाय हाब मा थैलाबायनांगौ हिनजावखौ मोनाखै आङो आंलाय गेमसो गेलेदों दा आंलाय गेमावसो थैदों दा नोंबो न' सिङाव थानानै थैबाय गावबाय होनबाय नालाय जोंहाबो बुहुदसो सानगारबाय गेमाव थैलायो आरो Aiyai, này, đang ngủ xuống bao nhiêu lại mày? Ê, Bre, मा जालायखो मा हासखौल' हलायखो मा जाखो नङालै बुरि बे साराय बायदि थुबसिखौ बावबायना आङो माबार लाबो दे माबार मान नां थांनो सोरखौ नांलागौ जाहैबाय नै दाला न'सिखौ बानायनानै सालायखौल' फैदोलाय ओरैनोबा दानि जुगनि सेंग्राफोरनि गारि सालायनाय जिबौफोर बादि गिदागिरि सालायसोगारथारो फै गाय दामब्रि बोनोबो हायो ना मायो बे मोसौखौ जाबा जा जायाबा था एवाखौसो बाला नांगौदाय हाग्राफ्राबो ग्रौ रावबो एवस्राङा बे फागि बिसोराबो सिखारखै नामा बियो ओइ फागि सिखारखै दाबो सिखारथारदों नामा दाउजों सोर सिख्लाखौ नुबोदों बेबायदि 8टा 9टासिम उन्दुनाय बे बिमा बुरिबांखौनो जाबाय थादों नोङो बे फाग्लि बुरिया बे मा जाबाय थादों बेयो लाजिनो रोङा 8टा दासिमबो बेरफुनो जाबाव नामा बे फाग्लि बुरिया मा जाबाय थादोंमोन बेखौनो गस्ति हाफ्लंहैगोन आंखौसो गस्ति हाफ्लंनायदों फैलाय दुवा थैख्लाबनां सिखा समावनो बिदि नोंखौनो सोरवा लांबावनांगौ बालदाबाबो लांनाय नंला जानला मोनला दाखुंबाय थानो आंखौ बेनो फैलाय मानसिफोर खोनालायनाय नों गोसो जाबा खाफालांखौबो हाया लाजिनाय मोनदों सालि थोरसि लथाया सुनानै दोननो मा दोन दा दखाननिफ्राय फैनानै नुखायाबा नै नों आदाया सुसिगोन आं
नांगौ जाफैलायथ' दिनैलाय र' हगारसैना खोना माखौब्रा सुनो गबाय बेखौनो नागारथाराहां आयदै फाग्लिया जोंलायबावबायसो आयु माथो गुमैसोलाय फिसाजोनि रागाखौनो नोंनावसो होखारफ्लांबाय आं गुमै गाज्रि दा मोनसे दे गुमै नाया हसिया जोख्लायफ्लांबाय आं आयु लानजाया माबे साथाया गबाय हनै हाय माथो हाखु दाखु थैनो थांनाय बादि बहाथो फैयामोन जोंसो नांना फैदोंहाय गुमै बाजाराव थांनो नागिरदोंलै आदै मैगं लायनो हाब बेथ' मोजां नोजोरजों नायलाङासै जानायाव एरा हैदो जाखाबायलां हाब बोराया बेखौलै मादै गाबोन थांगोनलां न'आवलाय दंना गैया जाखोबा ओइ मादै मादै मा जादों दोस्लाय औ मादै हा माथो ओंख्रि संदोंमोन मादै ओंख्रिखौ दाबो संमोनाखै आदै ओंख्रि दाबो फैयाखै ए बे आदै लावगाया बे आदैखौनो खोन्थाना फैदा नै दा आं फैबाय थानायाव बे बाजै हामांजों बे आदैजों सिथाब माबा मिनिलायनानै जंखायलायनायखौसो नुबोदों आङो नोंथांखौलै मादै आंलाय मानो थगायनो मा खसमबोलै मादै होमबा आं थांनोसै A few moments later. हाब दिनै रायजासिगोनसो नामाब्रा फाग्लि आफांखौ लामायाव लोगो मोननाय नालायब्रा गोबाव जाबाय ओइ बिमा नोंलाय रावबो दंना गैया जाखो नै मैगङा लाबोबायमोन आङो नै माबा लामायाव हाफांदों नै मा जालाबायखो बे मा हासु लालाबायखो नों माबासो अरजाखो ना माखो बेलाय मा